दुखुथियालै सानजि सना मा ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंना मैथा बांगालजों बयलारजोंमोन आरोना मानि दुखुलै बिरादनो सानजि मा बुंनो एकदम दुखुलै आं बिराद टेनसन दं दिनै मा ओंख्रि जानाय सानजि नोंसा मा ओंख्रि जानाय सानजि नोंसा ओइ सानजि सोरबा गार्लफ्रेन्ड सासे बानायना होदोब्रा आंनो रावबो नायसनथारलालै आंखौ मा खालामनो सिंगोल लाइफ लाइक डान थेंक इउ सो माच अनामिका आब' लाइक डान थेंक इउ सो माच आब' आंलाय मा मिथिगौ मालायखौलाय मा खालामदों मा खालामा मालाय सोरबा जादों सोरबा लोंदों सोरबा उन्दुदों सोर मा आंलाय माब्रा जिन्दगि सिंगेल लाइफलै लोगोफोर आं सिंगेल लाइफ फुरापुरि सिंगेल लाइफ आरोना आङो साब्रै दं आरोना सोर साब्रै दं देलाय कमेन्ट खालामलाय स्रायनो लोगोफोर भिडिअ रानिं खालामना होगोन आङो कौन है प्लीज कमेंट करो मंगलियान मणिपुरी क्या बोल रहा था रावनिबो फन रिसिभ खालामाब्रा आं दिनैनिफ्राय आरोना रावनिबो फन रिसिभ खालामब्रा आं दिनै बिराद दुखु जादों आरोना लोगोफोर
एकदमबारे ओरैबायदि माबा जादों आरो आङो रावनिबो फन रिसिभ खालामा आं दिनै सोरबा एमएलए मन्थ्रिनि फनबाबो रिसिभ खालामा आं दिनै आं थैनानै थांगोन आरोना थैना थांगोन आङो होमबाबो आं फन रिसिभ खालामा आरोना आं दिनै दिनाव ओरैबायदि रागा जादों आरोना आं मालाबाबो कमप्रमाइस खालामग्रा मानसि नङा आरोना आं लाइफआव कमप्रमाइस खालामा आरोना आं आरोना जि ओरैबायदि अनो आरोना जिखुनु बुस्थुखौ आं ओरैबायदि अनो आं अनबाथाय आरो आं अनाबाथाय ओरैबायदि अनो आरोना मिथिबाय ना लोगोफोर मोस्रोमा जुदि आंनाव अरोबा मोस्रोमखौ आं जुदि अनोब्ला ना मोस्रोम खोजिमा मासे आंनाव जुदि अरबाय होमबाबो आं खोजिमाखौ बुथारा मिथिबाय ना ओरैबायदि अनखायो आं आरो जुदि आङो रागाना मा खोजिमा बाहा साहा थुफ्लुंजोबनानै सावजोबखायो आरोना आं ओरैबायदिखा आं मानसिया लोगोफोर आंनाव जुदि हमना ला आंनाव बेरे मासे अरबाय बे बेरेयाना मासेनि जायगायाव सावग्लोबजोबखायो आं मिथिबाय ना एकदमबारे लोगोफोर मानसि लेंना नांगौ जुमाय गिलान होनानै लोंहोगोन आं लोगोफोरखौ थेवबो बे बेरेखौ मासेबो दोना सब बारे आं सावजोबगोन आरोना बिदिखा आरोना आंना ओमफ्राय जुदि आं बिराद मोजां आरोना बे मासे खालामा आरोना आङो माथाम बेरेबाबो आरोना गंसे आं बेबायदि मानसि आरोना ओमफ्राय हेलौ आरोना जोंना जायला जाथा हेलौ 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 मोस्ट वेलकाम जायला जाथा स्वागत है मेरा एल्बम में मोस्ट वेलकाम मा ओंख्रि होनदों जोंना ओंख्रिया बयलारमोन ओमफ्राय मैथा बांगाल बयलार मैथा बांगालमोन ओंख्रिया हलि मलि बड' हेलौ हेलौ हलि मलि मार हिट नुदोंलै हले जायला जायथा हलि मलि एकदमबारे अबेबा हिनजाव गोदान नायहैनाय नुखादों आरोना प्रफाइलखौ नायनानै मार हिटखा नोंसिना मार हिंसा मिंसामोनलै माथो नोंसोरलाय मार हिंसा मिंसा माथो नांदों आरोना ओमफ्राय हलि मलि नोंस्रा मा ओंख्रि जाखो अके हलि मलि मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय जायला जाथा मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे बारा बुंबाय आरोना बारा बुङाखै मार हिट नुदोंब्रा बाद हिटब्रा बा आर'नाइ लालायलायनानै मोजां नुदोंब्रा ब्र एकदमबारे मोजां नुदों बारा बुङाखै मोजाङानो नुदों जाथ'वाखै होनदों आरो अके जाथ'वाखै आरोना अके होनदों इलेक्सन दङलै दिनै जोंना भट दङ ओंखायनो न'नि मानसिफोरा ओंखाम सोंखाम जानानै फरायनो थांजोब्बाय आरोना ओमफ्राय आं थांथ'वाखै आरोना दुइथासोआवसो थांगोन आं फरायनो ओंख्रि संनो आं सना दाना संब्रा सं ओंख्रि संनो सं ओंख्रि सं दंना दाना ओंख्रि सङाबा बोरै जानो ओंख्रि सङाबा माथो बोरै जानो ओंखाम गोजा सोमजानांगोन माथो ओंख्रि सं ओंखाम सं गोथाव गोथाव सं ओमफ्राय हासबेन्डफोरखौ मोजां गोथाव गोथाव जाहो होमबाथायसो हासबेन्डआबो मोजां मोनगोन माथो आंना हिनजावा मासे गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि सङो होननानै ना मा होनो हलि मलि ब्र' अके होनदों आरोना हलि मलि ब्र'खौ गाजा नुदोंलै हले आखाइ ओरै टु खोन्थालायदो आरोना लोगोफोर आं मोनसे खोथा गोसोखांदों आरोना बे हाग्रामायादि ओरै खोन्थायोना आखाइ थाइनै खोन्थायोना आसि बिमा मोननै ओरै थाइनै खोन्थायोना फटकफोरा गिदिर गिदिर फटकआव बे आसि बिमा थाइनैनि फेरेंगा लान्जाय बायदि नुयोना ओरैनो बिनि ओंथिया मालै जेनेबा आं बिराद सोंबाय मानसिफोरनाव रावबो खोन्थानो रोङाखै आरोना
गाबै गाबै आं नोंखौ नागारलांगोन सना बारा बुंबाय देरना जाथ'वाखै अके देरना ओंख्रि संनो आं सनादों अन दं अके दा हुलिमुलिया ओमफ्राय रावबो कमेन्ट हरासै माथो साब्रै गाहाम दंबा हेल' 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 एस ब्रह्म हेल' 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 मस्ट वेलकाम एस ब्रह्म सोर जाखो ब्रा सोर जाखो निउ नामा एस ब्रह्म comment guys comment everyone guys welcome to my channel everyone friend प्रिया ब्रह्म बहानि ब्रदारना आं उदालगुरिनि प्रिया ब्रह्म आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रिया ब्रह्म ओमफ्राय जोंना एस ब्रह्म मा जाखो बहानि ब्रदारना कमेन्ट खालामदो सोर सोर दङ
रावबो गैला ओइ आङो थांनोसै इदिनो जानला मोनला हेलो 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 हम लोग का टंकी टंकी फिल्म प्रोडक्शन हेलो हेलो प्लीज सपोर्ट मी प्लीज गाइस लोग हेलो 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 सुमित गेम हेलो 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 प्लीज प्लीज मुझे कमेंट करो मैं अभी भेज देगा आप लोग को प्लीज लाइक मी हेलो गाइस प्लीज सपोर्ट बुआ बार कमेंट गाइस कमेंट सोर दङ कमेंट खालामदो दे थांखि फिल्म प्रडाक्शन हेलो हेलो थांखि फिल्म प्रडाक्शन सपोर्ट खालामदो दे सपोर्ट
Thank you so much. Thank you. सर दो कमेंट कलाम दे कौन है प्लीज कमेंट करो। मैं ना आप लोग का मतलब मुझे सपोर्ट करो और मैं सभी को मतलब मैं बैक सपोर्ट करेगा। हम लोग का सुमित गेमर ने बोला हाय हाय हेलो हेलो। सुमित गेमर देखो मैं अभी आपको सब करता हूँ। देखो सुमित गेमर आपका हो गया चैनल 9 मतलब 93 मतलब सॉरी 93 अभी आपको देखो सब क्या है। मैं लाइव साफ करके देखा है। मैं देखो देख लो मैं आपको सब क्या है। और आप मुझे लॉन्ग वीडियो देख के मुझे कमेंट करो। मैं भी आपका वीडियो रनिंग करके देगा। एक दूसरे के साथ फ्रेंड बने रहो। अनामिकाया गंसेल' मबाइलजों अन दङ। अनामिकानि एलबियाव थाङा आङो सप्तासे थाङा आं अनामिकानि नोंनि एलबियाव ओमफ्राय अन थेंक इउ सो माच अनामिका नों थांनो हासिगोन आरो ना आंनि एलबियाव नोंनि जेबो गोनांथि गैया। आंनि अनामिका टू मेरा मतलब जेबो गोनांथि गैया आरो ना नों थांनो हागोन आरो ना आंनि एलबिनिफ्राय ओंखारलांनो हागोन नो प्रब्लेम। ओमफ्राय हम लोग सुमित गेमर ने बोला ऑन थैंक यू हाय हाय हाय। मैं सुमित गेमर में आपको सब क्या है। दान कुमार थैंक यू सो मच। रारा थैंक यू देखो सुमित थैंक यू। मतलब एक दूसरे के साथ बात करते रहो मतलब एक दूसरे के साथ फ्रेंड बनते रहो। आराम से हम लोग सक्सेस बनेगा एक दूसरे के साथ हेल्प मिलके। कमेंट करो मुझे मैं भी आपको सपोर्ट करेगा। आप भी मुझे सपोर्ट करो। मैं नया वीडियो डालेगा तो मेरा वीडियो भी देखो और आपका भी नया वीडियो डालेगा तो मैं देखेगा। मतलब एक ऐसा करके हम लोग सक्सेस बनेगा। हाय हाय हेलो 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 हाय नमस्कार खुलुमबाय। आसाम राइडर हेलो हेलो। थैंक यू
100 सब्सक्राइबर मेंशन दाना ओके सुमित का आपका ना शाम को हो जाएगा शाम को मेरा एलबी में 5:30 में आ जाओ 5:30 में मेरा एलबी में आ जाओ आपका हो जाएगा 100 हो जाएगा लाइक दान आदा आदा जोंना नाव ब्रदर थेंक्स मा खालामदों होनदों नै नाव ब्रदर ओरैनो दङ ओमफ्राय ओंखाम जाखांबाय दायो फरायनांगौ माबासोआव बिदिनो 12:30 1:30 माने 2टासोआव थांसै फरायनो थेंक इउ जा मैं नहीं जा रहा जा बोल दिया ना नहीं जाना नहीं जाना नहीं जाना भाई वो जो अपना दोस्त था ना अपना दोस्त अब वही यार लंगोटिया यार अपना चोद आगे भी बोल मेरे भाई आगे भी बोल उसके पापा नहीं रहे यार चलना थोड़ा साथ चलना चलना यार उसे कंधा देना यार चल ठीक है मैं बाद में आ जाऊंगा अभी काम पे हूँ बाद में दोस्त है यार साले गुलगुला खाने का टाइम दोस्ती नहीं होता दोस्ती वहां तक होती है जहाँ साथ चाहिए साले ऐसा दोस्त Thank you so much.
Likey. তোমাক কিমান ভাল পাওঁ নাজানো, কিন্তু সঁচা কৈছোঁ তোমাক দেখিলেই মুখত হাঁহিটো বিৰিঙি উঠে মোৰ। ভাল লাগে তেতিয়া যেতিয়া তোমাৰ মুখত মোৰ নামটো শুনা পাওঁ। যিয়ে তোমাক এৰি থৈ গুচি গৈছে তেওঁতো মুভ অন কৰি ল'লে, তুমিহে ৰখি আছা। গতিকে এইবোৰ ভাবি নাথাকিবা। কোন কাৰোবাৰ ব্ৰেকআপ হৈছে, ব্ৰেকআপেই হওক বা কোনোবাই হাৰ্টেই কৰক,
नोंखौ दुखि हमगोन आङो नोंखौ मोनाबोला एन्जर मुलि जाना दुब्ला थैगोन आथोमा जानानै लांफैगोन जोगोनार बिफां जाना मानला हैगोन नांलाय